मासेर जल this is our नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअ नायबायब्ला नुबाय जानो हागौ आंनि बर्थडे सेलिब्रेशनावबो दंमोन जों एखे PUBG गेलेग्रा नै दा बिथाङा कीबोर्डिस्टबो ओमफ्राय बिथाङा मुंदांखा चिराङाव बिथांनि बेन्डखौ नोंथांमोना मिथियो ना मिथिया मानसिखौ सिनायना लायदो नै बिथाङानो तेनजिं नार्जारि दा बेरे बेन्डनि कीबोर्डिस्ट दा बिथाङा थान्दैजों लोगोसे गाखोफागोन बिथांखौबो आं लोगो मोनबाय नै लामायावनो लोगो हमदों दा बिसोरो थांगासिनो दं स्टेजआव गाखोनो थाखाय दा बिथाङा माबायदि मोनदों स्टेजआव गाखोनायनि सिगां बेखौहाय बिथाङा नै जोङो तेनजिं नार्जारिया स्लाइड बुंनायसै आरोखि आंथ' अनेक गोजोननाय दं गोजोननाय मोनदों दिनै जों जाबायदि स्टेजआव मोनदों बेबो आंनि सायाव आंनि सायाव माने भगबाननि मायाजों आं दिनै स्टेजखौ मोनबाय दा आं अनेक खुसि आरो दा आरो स्टेजआवहाय आंनि बे गोजोननायखौ नुहैसिगोन था नै स्टेजनि भिडिअ क्लिप्सखौ आं होगासिनो दङ नोंथांमोना बावैसो नुगोन बिथाङा जाहैबाय जोंनि स्टेफान नार्जारि बिथाङाबो नै ओंखारबाय गावनि आगजुफोरखौ लानानै रेडिसै दा थान्दैजों लोगोसे जोंनि मुंदांखा सिंगार थान्दैजों बिथाङा गाखोनानै सिफुं सुगोन बिथाङा जाहैबाय सिफुं दामगिरि बिथाङा दा सिफुं सुगोन रैसुमै बिथांनि सिफुं सुनायखौबो नोंथांमोना खोनानो मोनगोन थान्दैया स्टेजआव गाखोनायजों लोगोसे बिथांनि रैसुमै सिफुं सुनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन नैबे बिथाङा जाहैबाय स्टेफान नार्जारि सराइबिलनि हामबायसै बिथाङा माबायदि मोनदों स्टेजआव गाखोनायनि सिगां माबायदि मा साननाय दङ नायनोसै जेला देंखो मोनाबिलिया आवरायजेनगोन हानायखिनिखौ नाजानोसै सिंगारजों हेफाजाब होनो बेनो आरो दा नोंथांमोना नायदो बिथांनि सिफुं सुनाय गासैखौबो खननायफोरखौ आं रेकर्ड खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ दिन्थिगोन अननानै नायलांबाय थादो हामबायसै सार हामबायसै गोजोन्थों जाहैबाय जोंनि ड्रामार दुम दाम दिस बिथाङानो जाहैबाय ड्रामार जाय बिथाङा गसाइगावनि बिथांनि नामानो जाहैबाय जिमि नार्जारि बिथाङा दा जोंनि बे बनगाव गामिनि जुबिलि सेलेब्रेशन प्लाटिनियाम जुबिलियाव बिथाङाबो थान्दैजों लोगोसे गाखोफागोन बिथाङा बिनि ड्रामार बिनि मेथाइ खननायाव बिथाङा दामगोन दा बिथांनिफ्राय खोनासंदिनि दा स्टेजआव गाखोनायनि सिगां बिथाङा माबायदि मोनदों बुंदो मोननायाथ' जेनेबा ओरैनो नर्मालि दा फिल फ्रि आरो आच्छा जेबो गैया दा स्टेजआव थांनानै जुदि गोसोआ मात होनो आच्छा गोसोआ मात होनो जुदि प्रग्रामा लाइभलि जायोब्लाथ' मोजां जोंबो गोसो दं अडियेन्सखौ रंजाहोनो आरो प्लास थान्दै जाय गान खनगोन बेनि खननायनि सायाव जोंबो जेन' गोरोबलायनाय माबा मोनसे खालामनानै होनो गोसो दं ओंखायनो जेबो गैया गोसोआवथ' ओरैनो बास मोजाङैनो दा जाग्रोथोंसै प्रग्राम ओमफ्राय नायबाय थादो आं बावैसो नै जोंनि मेन गायक जोंनि थान्दै मुसाहारिखौ आं लोगो हमगासिनो दं नोंथांमोना नायबाय था बावनो नाङा नैबे बिथांमोना भलेन्टियार्सफोर नोंथांमोना बे प्रग्रामा जानायनि उनाव नोंसोर माबायदि मोनदों प्रग्रामाथ' दा जोब्बायानो नोंथांमोना बे प्रग्रामावहाय नोंथांमोना माबा मोनसे खस्थ' मोनदों नामा माबा मोनसे बिदिनो उसुबिदा जादों नामा नोंथांमोना माबायदि मोनदों बे प्रग्रामनि गेजेराव जेनेबा बिदि उसुबिदा जायाखै जानाया आरो प्रग्रामाथ' मोजाङै थांबाय दाबो मोजाङैनो थांगासिनो दं आरो दा सिंगारफोर फैनायनि माबाफोर फैनाय बेखौ नेगासिनो दं माला फैगोन सिंगारा सोर सिंगारा जोंना थान्दै फैगोन बे थान्दैखौ मोजां मोनो नोंसोरो बिनि मेथाइफोरखौ मोजां मोनो बे जाहैबाय गासैबो नै भलेन्टियार्सखौ सोरखौ नेगासिनो दं गासैबो थान्दैखौ नेगासिनो दं नै थान्दैया फैगासिनो दं बिथांमोना गासैबो थान्दैखौ नेगासिनो हेल' नोंथांमोना नायदो नै स्क्रिनाव सोर दङ बिथां थान्दै मुसाहारि बिथां सिंगार नै बिथाङा आंजों लोगोसे दङ दा बिथाङा स्टेजआव गाखोनो थाखाय लाहार फाहार जानानै दङ दा बिथांखौ लोगो मोननानै आं बिराद गोजोनबाय नोंथांमोना बेखौ नायबाय थादो आरो नै बिथांनि लाइभ श'खौ आं नोंथांमोननि सिगाङाव बावैसोनि उनाव आं दिन्थिनो आखायाव लादों दा बिथाङा स्टेजआव गाखोनायनि सिगां माबायदि मोनदों नै बिथांजों आं एसे रायज्लायनो सानबाय थान्दै नोंथां दा नोंथाङा खोन्थादो माबायदि मोनदों हाउ इउ आर फिलिं बिफर गोइं टु स्टेज दा माबायदि फिलिंस फैदों आं प्रग्रामाव सफैनानै मोजां मोनदों जोङो एसे देरियै सफैदों एक्सुवेलि
आंनि लोगोफोरा माखासे मिउजिशियानफोरा सिगाङाव फैग्रोदों आरो जों जेबो कमिउनिकेसन बेबायदि प्रेक्टिसनि जेबो लाहार फाहार खालामनाय जायाखै सिगाङाव माखासे फैग्रोनांगौ जानायखाय दायो माने जयै प्रेक्टिस खालामनो मोनाखै थेवबो आङो फोथायनाय दङ माने जा खालामो इसोरा मोजांखौनो खालामो जों इसोरनि गौरबनि थाखायसो गासिबो खालामगोन ओमफ्राय बेफोरो गासिबो इसोरनि महिमानि थाखाय आं बेखौ सानो ओमफ्राय बिदिनो जों आवगायलांबाय थागोन खालामलांबाय थागोन आरो सम मोनोब्ला जोङो बिदिनो लोगो लालायबाय थागोन दा बे बनगावनि प्लाटिनाम जुबिलियाव नै बिथाङा जोंना आलासि महरै स्टेजआव गाखोन बिथाङा लाइभ खनगोन बे बनगाव बाक्सा सिङाव थानाय बनगाव गामिनि जि प्लाटिनाम जुबिलि बिथाङा बेयाव गाखोगोन लाइभ श' आरो बे समाजनि गासै रायजो राजाफोरजों बिथाङा रंजानो आखायाव लादों एसेनोसै गोजोन्थों नोंथांमोना नायलांदो बिथांनि लाइभ श'खौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो दं एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ लिडार्सफोर फादार बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय नोंथांमोननि दैदेनगिरि लिडार्सफोर साफ्रोमनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय आरो बेयाव सफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोननायखौ हरबाय गोजोन्थों walking by
Thank you.